जोंनि गामियाव थरलक 100आव माने 80% खृष्टान दं। इदिनो जों आगोलनिफ्रायनो सलायबोबाय दं। किन्तु आं माबा मोनसे गोसोखांनानै आंनि पर्ब जितु पर्बफोरनि जितु धर्म बाथौ এই बाथौखौ आङो ग्रहण खालामबाय आरो माने ग्रहण खालामनायनि लोगोसेयाव माबा मोनसे भुल फुजानि गेजेरजों बिदिनो जोंनि खृष्टान सोद्रोमाफोरजों एबा हिन्दु सोद्रोमाफोरजों बहुत दाङाबाजि जादों होननानै बहुत ससियेल मिडियायाव फोसावनाय जादों आरो किन्तु जितु दाङाबाजि जानायाथ' इफोरबायदि जायाखै मेन खोथाया जाहैबाय मा बिथांमोना खृष्टान पार्टिआ मात्र आंनाव थांनो मोनामोन इदिमोन आरो बाथ्राया किन्तु दा दाङाबाजियाथ' जितु मिडियायाव आं बहुत नायबाय बहुत नुना मोनबाय किन्तु जितु सिस्टेमाव जितु बिसोरो बाथ्राफोरखौ बानायनानै बुंदों बहुत बाथ्राया बानायजानाय जादों किन्तु आंथ' होनाखै माने आरो मोननैसो खोथाफोरा बिराद रं जादों माने ओरैबायदि रं खृष्टान धर्मनि बिखै माने जितु बिजनेस होननाय बाथ्राया जाहैबाय इ जाहैबाय माने जितु दान जितु दाननि सिस्टेमाव थाङो इयो माने इयाव माने होन्दोंमोन मोनसे समाव माने जा बाइबेलाव लिरनाय दं आंबोथ' 22 बोसोर ग्रहण खालामदों ना खृष्टानखौ माने इयाव जा खृष्टान धर्मआव माने बिजाबाव जा लिरनाय दंखायो जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ होन्दोंमोन जेरुसालेमाव माने आंखौ फाननानै नोंसोरो दा बिजनेस माव होनना बुंदोंमोन आरो बेखायनो बै बाथ्राखौसो आं बुंदों आरो किन्तु बुस्थुआ जाहैबाय मा जितु दान थाइसे थाइनै जितु होनायानो इफोरबायदि आरो बिजनेसाव थाङो आरो किन्तु जोंनि बाथौ धोरोमावबो इफोरबायदिया दंखायो किन्तु आंनिया बुंनाया मा माने बै जितु खृष्टान जितु माहारिया माने बेफोरबायदि जुदि जों गासिबो एकता जानानै जुदि जोंनि बाथौ समाजारिफोरा जुदि इदिनो जुदि जोंबो जुदि थाइसे थाइनै जुदि बाथौ जुथुमायाव जुदि फैसाखौ होयोब्ला जोंबोथ' बाथौखौ गेदेर गेदेर लुनो हागोन थिग एनेकुवा बाथ्रा आरो इफोरबायदि जाबोबायबो दं आरो जालांबायबो थागोन आरो जों बिदि खृष्टान हिन्दु इफोरबायदि जों बर' कालसारा इफोरबायदि जुदि थाबाय थायोब्ला जोंथ' आरो डेभेलपआ जानाय नङा आरो बिदिनो जोङो इदिनो मिले गुदि जों सलायनांगोन आरो जों बुजा बुजिनि गेजेराव माबा मोनसे बिथिक्रमाव बहुत इदिनो बेले बेजे थांबाय आरो जितु जोंनि आंनि जितु इसोरो जितु मिटिं जानानै आंखौ लेंहरदोंमोन आं माबा मोनसे बिथिक्रमाव आं फैयाखैमोन आरो इसोरो आंखौ लायनो थांदोंमोन दखानालागै बै दखानालागै जितु लायनो थांनाया इसोरो माने इयाव ओरैबायदि बाथ्राखौ बानायनाय जादों माने मिडियाया किसुमान बाथ्राखौ बानायदों आरो सासे सानै मानसिफोरा जियानो जा आं इफोरखौ बुंलायला बिनि जितु मानसिफोरा थांनानै मा होनदों जोंनि आंनि जितु इसोरो जितु मिटिं जानानै आंखौ लेंहरदोंमोन आं माबा मोनसे बिथिक्रमाव आं फैयाखैमोन आरो इसोरो आंखौ लायनो थांदोंमोन दखानालागै बै दखानालागै जितु लायनो थांनाया इसोरो माने इयाव ओरैबायदि बाथ्राखौ बानायनाय जादों माने मिडियाया किसुमान बाथ्राखौ बानायदों आरो सासे सानै मानसिफोरा जियानो जा आं इफोरखौ बुंलायला बिनि जितु मानसिफोरा थांनानै मा होनदों इनि दखानखौ बुख्रुबनाय बा माबा मोनसे खालामनो थांनाय एटेक खालामनो थांनाय इखौ बुंदों आरो किन्तु इसोरो इफोरबायदि खालामनो थाङाखै इसोर माथ्र आंखौ लिंनो थांदोंमोन आरो बेयाव माने आं गैयामोन आरो बेनिफ्राय बिखौ माने जोंनि खाथि खालानि जितु दखाननि लोगो मानसिफोरा दखानखौ नोंनिखौ बुख्रुबनो फैदोंमोन इफोरबायदि नानानथा बाथ्रा ओंखारदों आरो बेखायनो आं इफोरखौ आङो फल्स इयो नंखाय बाथ्रा इयो इफोरबायदि थांबालथ' बहुत गेदेर बाथ्रामोन इयो किन्तु इफोरबायदि नङा आरो दिनैसिमबो जों इफोरबायदि मिला मिसा जानानै जों हिन्दु खृष्टान जानानै दिनै जेनेरेल मिटिं जों जानो हानाय नङामोन एबा जनोनो हानाय नङामोन आरो दा आङो सानदों माने जोंनि जेनेरेल हिसाबै बुरजा बुरजा मानो जायाखै होननानैसो आं सानबाय दंमोन दिनै जाबाय मोजां जादों साबायखर बावनाय थाबाय आरो जितु जोंनिफ्राय जितु आंथ' जितु मिडिया बायदिसिनाफोरखौ आंथ' इफोरबायदि लेंहराखै फार्स्टआवथ' आं लेंहरदोंमोन आंनि न'आव बेनि उनावथ' आं लेंहराखै बिदिनो माने मानसिफोरा नायनानै माने बायदिसिनानि बाथौ गुथुम बा बायदिसिना ओरैनो जोंनि बर' हारिनि एबसु बा माबा मोनसे इदि गेदेर गोलाव बायदिसिना लिड माइन्ड गोनां मेचुरिटि मानसिफोरा फैनानै आंनाव खबर लानाय जायो खबर लानायाव आं राइट होदों माने ओरैबायदि राइट होखादों आङो बिसोरबो मिसा बुंनो हाया दाङाबाजिया एख' जायाखै माथ्र' जानाया जाहैबाय मा बिसोर आंनाव फैया बेखिनियाल' आरो ओमफ्राय आंबो माने इफायदि एसे एक्सनखौ माने आंबो एसे इदिनो मिडियानथरै आं होनाय जादोंमोन किन्तु माबा मोनसे भुल बुजाबुजि गेजेराव थांबायो ओमफ्राय जितु RSSनि मानसिफोरा फैनानैबो आंखौ बुंदोंमोन आरो इदिनो आंखौ वेलकाम खालामदों गुवाहाटि लांदों जेनेकुवा इदिनो माने RSS मानसिफोराबो होनदोंमोन आरो होनबावदोंमोन आंखौ नोंसोरो बिदि जुदि खृष्टान नों हिन्दु समाजावनो हिन्दुखौनो जुदि इसोरो जुदि बाहेरनि बिदिगनि धर्म लानानै जुदि खृष्टानफोरा जुदि नोंखौ जुदि इफोरबायदि खालामदोंबा बैकट खालामदोंबा आरो बे बैकट खालामनायखौ नोंथाङा माबोरै माना नायना थाखो नों केस होना हो
केस होना हो होननाय लोगो लोगोनो आं मा सानबाय केसखौ आंथ' होआ माने इखौथ' सासे सानै मानसिया खालामाखैना अल रायजोआसो माने खृष्टान माहारियासो खालामदों बेखौ केस होलायबा बया जागोन आरो बेखौ केस होबाथाय जोंहा इयाव मोनसे जाथि गथानि मोनसे माबा राय थानाय नङा माने जों जेरै हागौ माने जोंनो खृष्टान हिन्दु मिलायनानै जों बर' माहारिया बोरै रायलायनानै बोरै सल्भ खालामनो हागोन आं इखौसो नायबाय दंमोन खृष्टानफोरा थानायाव केस होनायाथ' होआखै नङाबाथ' खृष्टानफोरा केस होबाथ' आंखौ माब्लाबानो हमना लांखांसिगौ आरो आंबो जुदि केस होदोंबाथ' इसोरखौ हमना लांखासिगौ मानसिनि हयथ' बर' हारिनि मानसिफोराथ' होन्दोंमोनानो केस होनानै हो केस होनाय लोगो लोगोनो सिडिल बिदिल जागोन बिसोर होननानै खिन्थु आं होन्दों मा आं केस मानो होनांगौ जाखो गासिबो निजेनि मानसि मानो केस होनो केस होआ आयेनाव जिखुथ' सिस्टेमाव थांगोन इफायदिनो जागोन जेथ' जोंनिनो मानसि जोंनि बर' हारि जों हमथानानै लाखिनांगोन बेखायनो आंथ' केस होआखै ओमफ्राय जितु ओइ बायदिसिना बाथौ बोथोरनि मानसिफोरा अनेक होननाय बाथ्राया मिसा आरो माने ओइ जितु इसोरनि जितु खृष्टानफोरा जितु आंनि न'आव हाबनो मोना इ सिस्टेमखौ आरो बेखौ अबाव राय दं होननानै बेखौ केस होनो होदोंमोन आरो बिसोरो ओमफ्राय बेखौथ' आं खालामाखै आंथ' ओरैनो बेबायदिथ' मिडियायावबोथ' आंथ' होखायाखै होनाया आं मोनसे समाव आंथ' बुंखालांदोंना एसे आगोलावनो दा आङो बेबायदि नंखाय बाखाय बाथ्राखौथ' फोसावनायाथ' बया खोथा आरो नों राइटबो नंखाया जोंनि बर'नि माबा मोनसे माबा नङा इयो संबिधान नङा आरो जोंहा बर' संबिधानाव बेबायदि गैखाया बेखायनो जोङो बेबायदि जों फोसावलाबाय थानाया इयो दाङाबाजि खोथा आरो बेबायदि जाबाय थाया आरो जाया आरो जितु आंथ' आगोलावनो बुंलांखादों जा वेलकाम जाबाय मोजां जाबाय जों खृष्टानानो जा सोरबा हिन्दुआनो जा बाथौ बुथुमानो जा जोङो बिदिनो जों बारांगाबारि जितु जा बारांगाबारि गामि बासबारि भिसिडिसि आन्दाराव जितु जोङो बाखिन्दा हिसाबै जों बिदिनो मिलिगिसि जों सालायनानै थागोन आरो आं बाथौ फैबाबो आङो खृष्टानजों मिलायनांगोन आरो खृष्टानफोराबो बाथौजों मिलायनांगोन आरो बेखिनियानो आरो इनि सायाव आरो मा बुंबावगोन आदसा